खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो न'आव फैबाय गाबोन गथ'फोरखौ भेक्सिन थुगोन नालाय ओंखायनो फुंनि क्लासखौ लानानैहाय फैबाय आरो ओमफ्राय फैनायाथ' फैबाय जा खुसि फैबाय माबाय जेब्ला न'आव सफैयो डिक्की खुलियो नुबाय जाय जिनिसखौ नांथारगौ बे जिनिसानो गैया आरो बे जिनिसानो जाहैबाय गथ'फोरनि गस्लानि बेग गथ'फोरनि गस्लानि बेगखौनो लाबोनो बावबाय जा बोरैबा मोनखाबाय आङो दा गस्ला गोदान होननायानो गैला बिसिनाव आरो आङो गावनि गस्ला लायालासिनो बिसोरनि गस्ला गांनैसो दङमोन बायरायाव बेखौ सोनानै लाबोदोंमोन आरो गस्ला गांनै लंपेन्ट गांथाम मुजा जरासे बेनोसै ओमफ्राय जेबो गैला गुदुं गस्लाबो गैला मा खालामगोनथाय दायो ओरैबायदि बावगारो माने आरो बिसोरनि गेलेनायाथ' नै जागायहांबायानो मैलायाव गेलेखायो गथ'फ्रा गेलेहोजानाय नंला बांद्राय ओमफ्राय दिनैहाय 3 फेब्रुवारि मोजां सानाव सफैबाय जोङो मानो होनबा दिनै आइ बाबानि मेरिज एनिभार्सारि आरोना I think 37 ना 36 मेरिज एनिभार्सारि आरोना ओंखायनो दायो अमा बेदर संगासिनो दङ ना संनानै दोनखाबाय आइया अलरेडि आरो जोंहानि बाबुजों फंबायजों पापाजों फैगासिनो दङ आइखौ लांनो थाखाय बिसोरनोबो जाहोहरखानोसै आरो संगासिनो आलु मटरजों संसै आरोना बेखौ भाजि ओमफ्राय बेहाय दङ ना माजों संदोंथाय आइया मिथिला नै बाबा आरो आइनि एनिभार्सारिनि पार्टिया बेनोसै आरो बांद्राय जेबो गैया अमा बेदर लाफा खारै टमेट' टप ओमफ्राय नाजों थारुनजों बोरमा बेदर मोनासै बोरमा बेदर लायनो थांदोंमोन मंगलबार नालाय दिनै रौता बन्द मा खालामजोबखो नोंसोरो नै बिलोगो सानैया ज' लोगो जानानै मम्मी का गाहाम बार गया सोर खनगोन दा सोर खनगोन बेफोरखौनो गानना थानांगौ नोंसोर फिसा जाबाबो मैलाबाबो लाबोआखै गस्ला बिसोरखौ बिजि थुनो लांसै बाट बिसोरहा जेबो आइडिया गैया बिसोरजों मा जानो थांगासिनो दङ दसे उनावहाय ओंखाम जाखांबाय बिसोरखौबो जाहोखांबाय थुखैखांबाय देलायहोखांबाय ओंखायनो आंनि मोखाङानो गाज्रिथार आं दायो दुगैहैनोसै सासेया गारिखौ साफा खालामबाय थादों ओमफ्राय बे आइ बिखुनजो उन्दैखौ लानानै थांसै जोंना आइया स्कुलाव थांदों नालाय जा गाबगोन दा दिनै खैथाथाय गंथाम होननाय बायदि मोनदों आङो नायनोसै थांनानै मोनथिसिगोन आरोना बाट फैनानैहायबो मेरला खामानि जाबाय आंहा नै नोंसाजोफ्रा मा खालामदों नायफैलाय नायफै नोंसाजोफ्रा ओहो खतम सेस खालामजोब्बाय नै बिदिखौनो गियो आङो दायो जों ओंखारबाय ओमफ्राय बिसोर उन्दुबायसो नै सानैबो उन्दुबाय दायो फोजानानै होनाय जायोना फोजायालासिनो होनाय जायो थांनानैसो मिन्थिसिगोन गंथामफोर जागोनदां नाय तेर'सोना सफैबाय जोंहा साब सेन्टाराव दायो थांसै मा गाबा र' गाबा बदि गलायनाय गाबा दे भिटामिन ए दे जा भिटामिन ए টো सबको जानो मेगननि थाखायनो दे टेस्टी आयो रुमालबो दङमोनलै रुमाल दङ बेहाय आं लाबोदों जाबाय मा मुलिसो मा सना दे होन दे टेस्टी ने मम्मा टेस्टी Itu hari pasti adalah na ini unit 220 tadi. Masih minum nandong tuh, ma? Paling tuh lihat nandong tuh kada bagi buat lagi. Strong banget sih, no? Biasa kan dia bu. Cabai. Ciba nunggu mama. Muslim organ nih. Tai jagan, gosok baygan. Kisini cuma. Nunga. Gaba mama suna gaba tuh cini jangan agian belabai nih. Apa? Deh, gaba mama. Itu cini jangan mama
이씨로서 돼. 도치로 도치는 자가 마마. gila. Zubai. Bicara. Besar. Kalau begini mana mana vitamin ke? Saya masih ulang mana deh, besar. Vitamin ko na? Jangan deh. Saya masih mure-mure. Nota dos mana kagan besar. Nota dos. Bima biar kami on mensikan ber. Bayo ni sekarang nai. Jangan deh. Dia bayu tadi. Bayu men tadi. Lang dong. Pun kau baik. Mintai jangan deh mama ni. Mintai. Ini be. Menjuslah. Bulan sini. Puja lagi ni. Nanya. Nah. Gaya ngau kesan. Dah nama mencari nongla nama. Forty je bene. Terus takana mencari. Ni menberi. Untuk finsi mama. Sadeng mana? Idea. Cake mencari le. Biji coba. Cake baik. Jaga kadang sana juga. Next day 5 years also direct. Tiada bisa vitamin mencapai tangan 6 month ni gezer-gezernya. Bukan ambil karena kena semua. Dan biji thujana kaisa sebaik deh ni sini mereka. Mencikasi ada bisa dah. Zina kadang bisa kau. Tadi bila mencikasi kena ada. Bisa biji thujana nane. Biji kau cukang mainan dohai, benyu dohai. No फैबाय गथ'फ्रा सानाय मोनासै होनदां ओंखायनो डाइरेक्ट गेलेखाबाय मानो होनबा जोङो बै जिनिसखौ फुनखादों नालाय बेखौ फुनोबाथाय माने सानायखौ मोना खोमा बिसोरो ओंखायनो माने बिसोर आथिं आखाइखौबो सोमावनो हायो ओमफ्राय न'आव सफैनाय लोगो लोगोनो पुरा गेलेबाय बिसोरो थाबायनानैहाय ओमफ्राय दायो जोङो सानैया थांगासिनो दङ उदालगुरियावहाय मानो होनब्ला गथ'फोरनि गस्ला गैया ओंखायनो बायनानै लायनोसै जोङो बिदिनो बांद्राय बाया गांनैसोल' बायनोसै आरोना सोलिथ'नो आन्था हजों गुवाहाटियाव दंखायो नालाय जोङो बिशाल मलावनो थांनोसै मा मोनो लानोसै आरो बाखि नै गोसो लाबाय एसे दायो देखायगोन मोजाङै लंपेन्ट नायदों दायो बिदि लंपेन्टआ गस्ला गोनांसो बांसिनानो पेन गोनांसो फैदों माने गोलोम बोथोर मोनफैबाय नालाय पेन गोनाङा बांसिन आरोना लंपेन्ट गोनांखौ मोनाखै बांद्राय बेनालाय बेनाबो पेनसो माबायदि बेयो नै माने आं गस्लानि कालारखौनो फसायाखै नै लंपेन्टनि कालारासो मोजांबाव गस्लानि कालारखौ फसायाखै जाबाय शपिंआ पुरा दाहाय देखायनोसै मा लाखो ओमफ्रायो बाबानि फन फैदोंमोन आरोना सानैबो गाबदों होननानै ओमफ्राय एसे लोमजादों होनदों ओंखायनो जोङो मुलिबो लानानै थांखानोसै पेरासिटामल ओमफ्राय बिदि लोमजाबाथाय बिमा बिफाखौ लुगैयो नालाय ओंखायनो जोङो हाखु दाखु थांसै आरो लोमजादों नै बेलासिनिफ्राय लोमजागासिनो सानैबो जों बे बिशालाव बाजार खालामनाय समनिफ्रायनो लोमजागासिनो ओमफ्राय एसे सानायबो मोन्दों खोमा बुदों आरोना जोङो बे मुलिखौ फुनना होफिनबाय दायो नै बिदिनो थागासिनो आरोना बिसिनायाव थाया रिदिमाखौ आं बामबाय दहायनिफ्रायनो बिफाजों थागासिनोमोन बिफाया दायो गाइखेर लायनो थांदों बिसोरनो आं बामबाय ओमफ्राय दानिसाया बिबैजों बाजागासिनो आरोना खर' गिलिर मोन्दों खोमा ओंखायनो माने ओंखारनो नागिराखै आरो 6:30 जाबाय दासिमबो सुग्लायाखै बिसोरना लोमजानाया दानिसाया बिदि उन्दुनानै दङ बिफाजों आं रिदिमाखौ लादों रिदिमाया उन्दुदों दसे उन्दुलाय दसे सिखारलाय बिदि जागासिनो दं आरोना सानैबो बिदि लानानै उन्दुनांसिगोन दिनै हराव जोङो उन्दुलांबायना गथ'आ दा सिरि मोनबा खनसे दबावनोसै मुलिखौ लोमजागायाखै दाबो नै दानिसाया बिफाजों हरावथ' माने मुलि दौनायनि थाखाय आंखौ बोराबनानै थाबाय सानैबो ओमफ्राय दानिसाखौ बिबैया लांना लाथ'बाय आरोना हरावहाय ओमफ्राय रिदिमाया जोंनो थाबाय थेवबो बिदिनो थांलाय फैलाय जागासिनो दङ आरो हरावहाय ओमफ्राय नै दाबो लोमजागायाखै जा गुदुं माला लोमजागागोनथाय अन्थाव बाथावनो
नै दासिमबो थिग जायाखै रिथिमाया बिफाजों बाजालायबाय आं दानिसाखौ बामदों दानिसा एसे खबनै ओंखाम जाबाय आरोना हारसिंनो बाट थेवबो दंबावो बेनाबो लोमजानाया ना गासिगोन ना मामा नै ओरैजाय बिस्रा नाङालै मामा गाज्रि जागोन ना दे थाब हामबा हामसिगौ